जोंहा बेरामाव गोलैसोना दङ बोराया दा नै 8 मायानो जाबाय। बेनि थाखाय आं खावलायो सरकारखौ इउपिपिएलनि मावथिमोन जोंहा बोराया, बेनि थाखाय आङो हेफाजाब लुबैयो गबिन्द सारनिफ्राय। दासिमबो होमबाबो खोननैयानो थांबाय अफिसाव, होमबाबो एसेबो मोखांखौनो नाया रायलाया जोंहा गबिन्द सारा। एसे नै इउपिपिएलनि हाबा मावबाय बिफा फिसाला, आंबो नै गैयि न'खरखौनो गारनानै ओंखाम एरि संना जाहोबाय, होमबाबो गैया नायफिनासै। दासिमबो थाइसे फैसाखौनो होफैया। जोंहा बेरामाव गोलैसोनानै दङ। जोंहाबो नै न'खरा धंस जालांनो हमदोंसै। जे बागान एसे दंमोन बेखौबो फाननांबाय। दा नै बोरमा मासे मानै लादोंमोन बेखौ फानजोब्बाय, जेबो उफायानो गैला जोंहा दायो। ओंखायनो आङो रायजो राजानिफ्राय एसे सहाय लुबैदों आरो थाइसे थाइनैबाबो। आंथ' जेनेबा जाजेननिफ्राय 1.5 बोसोरानो जाबाय। दा आङो दायो माने गोग्लैसोना थानाया 8 माह माने आं सिखारनो हाया, बिसनायावनो थाबाय थानो गोनां जाहैयो। लांनाया आंखौ बहुद हस्पिटालावनो लांबाय, बिथिं तेजपुरावबो लांबाय। इलेक्सनावथ' आङो बे आमजोलि VCTC-नि आं मेम्बार। जाहा बिथां चेयारमेन सार बेयो सानसेखालि फैनानै आंनियाव बुंफैबाय, उमुक तुमुक डकुमेन्टस नांगोन, दा पासबुक जेरेक्स माबा डकुमेन्टस बिफैनायाव हरबाय। दा बेयावबो गैया। आं माने मोनगोन ना होननानै, आं बेराम नायजानो थाखाय आं मोनगोन ना होननानै थाबाय, होमबाबो दासिमबो गैया। आं पार्टिनिफ्राय माने अनसुंथाइ मोनजानो लुगैदोंमोन आरो। आं नैबे जाजेननायावनो आं गबिन्द सारनियाव बेयाव आं एप्लिकेसन होनायमोन। दा बेबायदिनो थाबाय आं मोनगौबा होननानै नेबाय थाबाय, होमबाबो आं दासिमबो मोननो हायाखै। जा गबिन्द सारनिफ्राय एसे सहाय होयोबा मोजां मोनगौमोन। आरो बिथां प्रमद सार, आं बाय 1/2 बिगासो फाननांबाय, होमबाबो आं बेरामखौ फोसाबनो हायासै। आं बहुद फैसा गारबाय, होमबाबो आं हायाखै।